खेबसिगोन जिउआव साफाय हेलो दोस्तों once again बरायबाय आंनि चेनेलाव जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो शेयारबो होदो लोगोफोर नोंसोर सिगांनि भिडिअखौ नायना मिथिखाबाय मानि सायाव जागोन जोंनि बर'नि गेजेरावनो मोनसे बे माबा जाबाय ट्रेडिसन बायदिसो जाबाय फाथैलाय बिसिनाय हिन्जाव गारनानै खारनाय मानाय आइजोफोर मा बुंबावनो जेखुनु हकनो भिडिअखौ नायग्रो बिनि उनाव कमेन्ट हरदो आइजोफोर नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जाय गोदान साबस्क्राइब खालामना हो कमेन्टआवबो हरसिजोब लोगोफोर आं एसे साब्रै जाबाय लोगोफोर साब्रै फाथैलाय बिसिनाय आंबो नुवाखैहाय हाबा मा एसे आं गोदानसै फाथैलाय बिसिनाय बेसराफ्रा बेबायदि बैसोआव आदा सस्रा जाबाय संसारा बिराद दुखुनि बाथ्रा समानखा रायजोफ्रानो जोबैखा फाथैलाय बिसिनाय जिउआव खेबसे नुफेरबाय दिनै बेबायदि नुफेराखैमोन गाबनाङा नों आराम संसार जाफिननो हागोन जेबो बैसो जायाखैना बिहाबो जाबायबा नोंबो जादो खारला जाबाय जालायदो खिन्थु फिसालाया नायदो आरोना फिसालायाबो जि गिदिर जाखाबाय आयै अन्थाव बाथाव जि गिदिर जाखाबाय ओमफ्राय रायजोफोर नुबायना आरो खोनाबाय हिन्जावानो साब्रै जाबाय बे हिन्जावानो साब्रै आसरित साननानै नायलाय होमबा माबायदि हौवा बे हिन्जावफोरखौ थगायनानै माबायदि जायो रायजोफोर साननानै नाय नोंसोर नु आरो कमेन्ट हर साबस्क्राइब खालामना हो रायजोफोर नोंसोर मा सानो कमेन्ट हर बे हौवानि सायाव साब्रै हिन्जाव लाबोनाय माबायदि थगायनानै लादों साननानै नायलाय खामानि दामानि गैगोना गैया बेखौबो मिथिया फुल डिटेल्स मिथिया जायखिजाया बेखौ मोनसे चेनेल पेज लानाय जादों आं जाय चेनेल पेज लादों बेनावबो सोंहरनाय जायाखै आं रायजोफोर कमेन्ट हरदो आरो बेखौ बुं माबायदि हौवा जागोन माबायदि थगायनानै लादों आरो ओंखायनो बेबायदिनो रायजो राजाखौ बुङो जे एटलिस्ट सिख्लाफोरखौ फुल डिटेल्स नायनानै सासे हौवाखौ गोसो नङाबा बेजों हाबा जा जायजों नों गोसो गोसोथोनानै हाबा जानो लुगैयो बेजों हाबा जानायनि सिगां नों बेखौ नायबिजिरगोन सार्भे खालामगोन बेना सोरबा गथ' गैगोना गैया हिन्जाव लाखानाय ना मानाय बे गोनांथार दानि जुगाव मिथिबाय जादोंमोनखौ बुंदों दानि जुगाव गोनांथार रायजोफोर सार्भे खालाम आंनि बुंनाया नंगौना नङा आं मा बुंनो सानदों बेखौ बावलाजोब्बाय बेखौ नायनानै रायजोफ्रा निमाहा होदो जायखिजाया साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि चेनेलखौ रायजोफोर बिदिनो गोदान आपडेट होबाय थागोन आं रायजोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै